आंनाव दासों गोरोन्थिया सोरनि? बेले बेजे सोंथिनि फिननाय आं माबोरै होनो हानो दे? गोबाव समनिफ्रायनो गोबां सोंलु आं माबोरै हां खनसेयावनो होजोबनो हानो दे? थेवबोदि आं नाजादोंमोन अम्बासि हर गेजेरावबो गोजों आलारि बाथि फोजोंनो नोंनि सिगाङाव मिनिस्लु मिनिना बेसेदि मोदैनि थफ्ला बुथुमखोमादों नों गुमुर मोनाखैदां। आंनि गोसो सिंनि दुखुखौ बेसेथो फोरमायबावनो आंलाय नोंनि सिगाङाव? बेसेन गैयै रावखौ नोंबो मालाय बहाथो खोनासंनो? जिलिद गावनाय बायदि नांहैदों नोंनि गोरबो सिङाव। आंनि सिगाङावलाय बहा खोमसिनि साया सायख्लुमाव मोदै हुगारस्रानायखौ आं नुहुरखाबाय नों बुङाब्लाबो। गोरोन्थिया आंनिखामोन फंफ्रोमबो रावा आंनि बिस गोनां जाजोब्बाय। नोंनि लांगोनायाव बारनाय बिबारफोरा माब्लाबानो सिरिलांजोब्बाय। आंनाव दासों गोरोन्थिया सोरनि? मानोना नोंसोर मिथिखागौ। एसेनोसै, गोजोन्थों।